guys, welcome back to the channel. गिबि गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दङ। After 2 years दिनैहाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव फैदों। बोसोरनै जाबायमोन फैयैया जेब्ला इउनिभार्सिटि फरायफुबाय दंमोन बे समावहाय फैदोंमोन। गोबां माने चेन्जेस जादों, खामानिफोरबो मावगासिनो। टाइल्सखौ गोदान लगायगासिनो बेहाय। बे हलाव थांनि माबायदि जाना दङ बेखौ साफा खालामगासिनो, कालार सालार होगासिनो। फेशन श'फोरा नैबे हलाव जायो, नैबेजोंहाय जायखिजाया कालचारेल श'फोरखौ दिन्थिनाय जायो। बेवहाय ड्रामाफोरानो जा दिन्थिनाय जायो।